गर्जन मोसाहारि सार गर्जन मोसाहारि सार गैला नाय लोगोफोर नोंथांमोना बे सासे मानसिखौ नाय बेसेबांदि खाफाल गाज्रि बे मानसिया बे सासे मानसिखौ नाय बेसेबांदि खाफाल गाज्रि बे मानसिया जोंनि बिटिसि आव बियो कंग्रेसखौ लाना ओरैबो जाया ओरैबो जाया ओरैबो जाया बिनि उनाव थाङै थुङै इलेक्सन खाथियाव इउपिपिएल ज्राव बारसोमबाय इउपिपिएल नि ट्रेक्टरा बेल्ट थायबाय दा गर्जन मोसाहारि सार इसोर नोंखौ सानै खर' आंहा मिनि जालालै आं बेजों इउपिपिएल माने मा UPPL money would come from a private limited. ओमफ्राय गावआबो बेयाव थांबाय ज्राव गावआबो बेलथायबाय थोद दुखु नांदां नोंखौ नुनानै सार